खुलुमबाय इनसाइड एनि बर'आव आं मितु बर'। नेपाल हादरनि काठमान्डुआव साउथ एशियान फेडारेशन अफ अल स्पर्ट्सनि बानजायनायाव सेथि माउन्ट एभारेस्ट इन्टारनेशनेल गेम 2021 आव चिरां जिल्लानि काजलगावनि पार्वती रयआ 400 मिटार आरो 1500 मिटार खारनाय बादायलायनायाव फारियै सना आरो रुफानि मेडेल देरहानो हानानै ओनसोलाव गोग्गानाय लाबोयो। मुलुगनां थाखोआव मुं लाखिनो हानाय खौरांखौ मोननानै चिरां जिल्लानि जिल्ला मास्टार एथलेटिक्स एसोसिएशन काजलगावनि एमसिएलए पानिराम ब्रह्म, बिपिएफ दोलो आरो बिएसइउनि माखासे दैदेनगिरिफोरा जयै पार्वती रयनि न'आव थांनानै बरायनायजों लोगोसे राङारि मदद होयो। दिनै जोङो चिरां जिल्ला मास्टार एथलेटिक्स एसोसिएशननिफ्राय जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनबा जोंनि चिरां जिल्लानि मास्टार एथलेटिक्स एसोसिएशननि जानानै जेब्लायबो इन्टार डिस्ट्रिक्ट आरो नेशनेल एशिया खेलाफ्राव गेलेनो हानाय जग्यता गोनां श्रीमती पार्वती राया 50+ जिथु गेलेनानै आरो गुबुन गुबुन खेलाफ्रावबो गेलेनानै गल्ड एबा सिलभार बा ब्रन्ज बिदि मोनबोबाय थानो हादों। आरो जोंहा मोनसे बाख्नायथाव खोथाया जादों गिबि एभारेस्ट इन्टारनेशनेल गेम 2001 साउथ एशियान फेडारेशन अफ अल स्पर्ट्स वर्ल्ड एमेचार स्पर्ट्स काउन्सिलनि जानानै जिथु आयोजन खालामदोंमोन काठमान्डुआव, बहाय थांनाय 11, 12, 13 बहाय गेलेनानै जोंनि चिरां जिल्लानिनो सासे गेलेगिरि श्रीमती पार्वती राया 400 मिटाराव गल्ड मोननो हादों, सनानि मेडेल मोननो हादों आरो 1500 मिटाराव सिलभार एबा रुपानि मेडेल मोननो हादों। बिनि थाखाय जों चिरां जिल्ला मास्टार एथलेटिक्स एसोसिएशननि जानानै जोङो जोबोद धन्यबाद होदों आरो बिथांनिसिम अराय गेलेनाय बेलायाव जाहाथे बिथाङा आवगायलाङो आरो भबिष्यत जोंनि सरकार एबा स्पर्ट्स बिभागा जाहाथे बिथांखौ सहाय खालामो आरो गुबुन गुबुन जोंनि अनुस्थान प्रतिष्ठानफ्राबो बिथांखौ जाहाथे सहाय खालामो। भबिष्यत बिथांनि उज्जवल कामना खालामबाय आरो बिथांनिसिम थोजासे साबायखर बावनाय जाबाय। गोजोन्थों। हाजासे साबायखर आरो मान बावफैनाय जाबाय। जोङो चिरां जिल्ला बिपिएफ लोगोसे चिरां जिल्ला बिएसइउ आरो इउथ बिपिएफ जों जयैनो बिथांनो जोंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिफैनाय जाबाय आरो आसा खालामदों बिथांनि जे मोनसे मोजां नाम दिनै मोननो हानाय, बे मोननो हानायनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि जाखांबोनाय उन्दै उननि जोलैफ्रा जाहाथे जोलैफोरनि थाखाय जाहाथे मोनसे इन्सपिरेसन जानानै फैयो। बिनि थाखाय जोङो जोंनि गासै चिरां जिल्लानि जानानै बयखौबो जों खावलायदों जाहाथे बेबादिनो मोनसे थुलुंगा जानानै थायो। गोजोन्थों।